खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 6 जानुवारि शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि गोजान लामा दावबायनांनो हागौ दिना रंजा खुसियै थांगोन वृष राशि सोरजोंबा जानाय लोंनायाव लिंहरजानो हागौ गोसोआव रंजाखांनाय फैगोन मिथुन राशि थांखिया फैमाल जानो हागौ सानबाबो सानस'हायै जागोन कर्कट राशि संसार जानायाव गोबां जारलायाव गोग्लैनो हागौ रांनि आंखालाव गोग्लैनो हागौ सिंह राशि सोलोंथाइ बिथिङाव जौगानो हागोन मोजां सान जागोन कन्या राशि मावनो लानाय खामानियाव हेंथा फैनो हागौ गाज्रि सान जागोन तुला राशि गुन गोनां हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो मोजां मोनजागोन खुसिनि दिन जागोन वृश्चिक राशि गोरोन्थि हाबा मावफ्लांनानै साजा मोननो हागौ गाज्रि सान जागोन धनु राशि गोबाव समनि लोगोखौ लोगो मोनफिननो हागौ खुसिनि दिन जागोन मकर राशि न'खराव बिमानि सुखुआ फैगोन सुखु गोजोनैनो साना थांगोन कुम्भ राशि गोसोआव साननायफोरा गासिबो फेलें जानो हागौ दिना असान्थियैनो थांगोन मीन राशि खैफोदाव गोग्लैनो हागौ साना जेथो गोनां जानो हागौ गाज्रि सान जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पीकिंग स्किल मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।